Ơi, buồn đâu? Bọn nó mai đồng gì vậy? Bọn nó nhắm đi khăn khăn các bọn nó cào cái. Syukurane. Ya, alur hade. Jadi kon mai aing khane. Tu kon mai ya khair tah pas sama chongba. Tahu aing khane. Syukurane. Eh, kisah hazar nih borok. Oh, kok ini kisah. Oi, pasta kana? Hah? Pasta. Kisah hazar nih. Oh, yan. अरे सीनियर माणूस असतो सीनियर माणूस देऊ आयो आयो रुदी 500 रुदी वा একটা ভিডিও और पान्टी स्पोर्टिंग सोसाइटी होते जोंनि प्रेसिडेंट अनान एक्जिक्यूटिव मेम्बार जोंनि सुभाष भाई आंनि जे जतनो मिलिलाय जों जोंनि क्लाबनि तरफ होते रां थुमलायो और गरिबनो लकडाउन समय कोविड-19 नि जे प्रॉब्लम दंबाय जोंनि बर गरिबनो ब्रनो किसा सोंदों mong ni chamong nung kisa pusok mano ai nei chung sablai no tini oro paisa payo ko madok parada hintamo madok madok to tinin salan rok mairum pusuke bagja ka tai tam logi bagja ka chung tini ni sala mairum 10 kg gagai berma 200 gai sapan kaisa आलू 2 kg खाई जाखा पर फैमिली तगे बस फैमिली नंदा जोंनो दिनै 50 फैमिली कवर खायना एर परे जों तकेसा ग्रामाव कवर खायनानि नल बगलाव कवर खायनानि जों खाजंनाय जा तारतारि पाइके जों नल बगलाव थानाय ता अब लकडाउन जों माने अब तो तै सालबसु जाय तंग के साइमाया बुसं सालगो अब हायरक नं तै लुकुरंनो तामसुबा मुंरक वानसुक जा जों आगे बसों कसंग समय कसंग मानी रिरोक आथर मुराव 82 माइल माने 82 माइल जों आगे नाने 42 माइल जों सेमा बसों खायगा तकलाय बो खायनानि प्लान दङ तेबो इंगा लकडाउन तो बारि खांगाय परिस्थिति नाय जों तेबो साहाय्य दा खायमानो जों निचे जों चिन्ता खायलायजाक आगु जतन चिन क्लाबनि तरफ होते नों पान्टी सोसाइटी अब बहुत जगह नों ऑफिस चिन पान्टी सोसाइटी अस्ताबल मातो आगुलिवो पुगलाव जे चिनि गतंग मेन जे बिल्डिं दङ आव बाय निचे तलाव जे सेट भागजों माने आरो चिनि रेस्ट सोसाइटी दङ गाय आरो जों सब बैडमिंटन फुटबल खेलार स्पन्सर खाय दङ आबुनि साथे साथे किछु पाब्लिक वेलफेयर एक्टिविटी हमबो आबुनि न अंश दा गतनि मंखाय ताम आनि मंखाय बिश्वरत देवर्मा मथानि तामक्लाय एडवाइजरी माने बोर्ड ने वन ऑफ द सदस्य आं टीसीएस आगे एसएजी टीसीएस एसएजी खाय डायरेक्टर को खायगा ताको इनिसि खाय दङ अबुनि साथे साथे पब्लिक वेलफेयर पब्लिक दङ बुसु हेल्प खाय मानो चेष्टा खायलाय दाबो जोंरो दिनै माने बाग फायमानि उनको बज किसान डिटेल्स बारे सायखायमान कुल्यानो चिनियो न्यूज अनि बरक जे फैनिनो ब्लैके हमबाय ताई चिनि पान्टी सोसाइटी नि जे मेम्बर जे एक्टिव मेम्बर ब्रंनो बलाय बलाय खानि बखानि हमजमुं याफोर तिनि जे जरा अमो जों केबो अंखलाय मानानि जराया तो फनो
sini bokha जों tongoi maya sini हाव गिलामा बरक जों फिसा मिसा माइसाय दङ सिनसे तेबो निडि फेमिलि तरो बरक मासाया मानंया आंगै दङ जों आबना नगै तंमालि आंगैनाय जोंनि पान्जाय ससाइटि हयते जों अरो फुड डिस्ट्रिबिउशन खालायनायनि बागै खायखा इभेन जों एभ्रि फेमिलि नाव जों 10 किलो खालायै माइरं रुइ दङ एरपरे आलु 2 किलो एरपरे सापान कैसा एरपरे जों बेरमा बरुई दङ अन्तिखायनो जों वान सुगुइ तेबो सिनि बरक तेबो बिसिं बिसिंगो दङ जों बंनो तेबो रुनाय होनो जों वान सुगुइ दङ ताइ बलायखेना हामबाय जोंनि पान्थै ससाइटिनि जे मेम्बार दङ आंनि जे कलिग दङ बरक एमनखे सापर्ट जोंनो खालायखा हायखायनो जों तेबो बुसखाङो ओ जे 2020 नि जे पेन्डेमिक जों दङनि सुदुमो त्रिपुरा सिमिया अमो सारा वर्ल्ड तो जेबाबे चलि दङ अमो जों करन हयते रेहाय माना हजाके जों पाब्लिक डिस्टेंसिंग मेंटेन मा खालायनाय जों अ माने डिस्ट्रिबिउशन खालायमानि लगे लगे जों बंनोबो साइकलाङै थाङो जों नगा थांगा आंखाय याक सापान बे मा सुनाय याथेक मा सुनाय एरपरे जों पाब्लिक जे जायगा गोबां मा दङ हट स्पट दङ आ जायगायाव जों बेराया ओंखायनो बलायखे आबरबो जों अर एवारनेस खालायना बागै जों मा अंखरका अन बिहाफ अफ जोंनि पान्थै हयते जोंनि पान्थै ससाइटि हयते जों मा अंखरका बेलायखे अ पारानि बरनो जों जे नंमानि बरक बलायखे बरक वान सुमा काहामनो बरक डिस्टेंसिं मेंटेन खालायनो चलि दङ जे सिनि कक जों वान सुमानि जे बाबे जों अर फाइनै सब पाइका बंनोबो जों काहाम खायनो नुखा जे बरक मेंटेन खायनो चलियो कारण अमा आं खायसुंया अमो रां गोनांबो साइमिया अ जे डिजिज अमो रां करिबो साइमिया अमो जे मानो बरक बे बरक मालाय खांगायसो अ डिजिज ट्रान्सफार ngै थानो सो अमो किरिमानि बलायखे चिनि हासाकाव अ डिजिज फाइस पाइका अ भाइरास फाइस पाइका जों अमनो दंतिखे ओवरकम खालायमान चिनि गभर्नमेन्ट नायो एज वेल एज चिनि जे पाब्लिक जे दंनाय जतनो जों अमने हयते ओवरकम खालायनाय बागै जों वी आर स्ट्राइविंग जे ओ पेन्डेमिक नो जों खालाय बेखौ ओवरकम खालाय थांमान जों अमनो जों चेष्टा खालायदों